बे जिउआबो एसेबां मानो बोरैबा माबा माबि गोदान सारप्राइज होबाय थायो। मोनसे समाव आं बेखौ बेकारसो सानोमोन, नाथाय दिनै आरो बेलेगसो सानलायबाय। अनसुलानि अन्थाव महर आरो बिनि अन्थाव बाथाव रायलायनाय, बिनि अन्थाव बाथाव मिनिनाय आंनि गोसोखौ फाग्लि खालामदों। जानांगौ दिनैनि दिना जोबोर मोजां जागोन। एसेबां गोजान फुङाव लोगो मोनदों। अनसुला, आंथ' बेयाव सानफ्रामबो फुङाव फैबाय थाखायोना, आब' जुलिजों लोगोसे। दिनै बिनि देहाया एसे गाज्रि, बेनिखायनो फैनो हायासै। बेनिखायनो दिनै आं हारसिंसो फैबाय। नोंलाय एसेबां फुङाव बेयाव मा खालामनो फैदों? सोरखौबा खनसे नुगोन साननानै फैदोंमोन। नङाबाथ' नों मिथिखागौ ना आं एसेबां फुङाव बहा थाङो। दे होमबा आं थांनोसै। नोंजों रायलायबाय थाबा आंहा लेट जागोन। आंहा कलेजावबो थांनांगौ। आरे थांनोसैबा आंनि फंसे खोथाखौथ' खोनासंलां। नोंखौ दिनै जोबोर समायना नुदों, जेरै बारसे बिबार बारफुनाय बायदि। आं मोनायाव नोंनि कल खालामनायखौ नेनानै थागोन। अननायनि जादुआ खाथिहांबाय बायदि मोनदों आं। आरे बे अनसुलानि फिसाया मानो दासिमबो कल खालामासै दे? ओरैनोबाथ' जोबोर रमान्टिकनि खोथा रायलायनो हागौ। आं कल खालामनो थिनलायलायदों। इसेबां गोबाव जाबाय नेबाय थानाया। कल खालामबाय मोनदों। असले आं कल खालामनाया लेट जायाखैथ'? फुरा 3 घन्टा लेट नों। मा होमबा नों आंनि कल खालामनायखौ नेगासिनो दंमोन नामा? नेयाखैथ'। आंलाय नोंनि कलखौलाय मानो नेलाबायनो? आंथ' ओरैनोसो बुंदोंमोन। बे अनसुलानि नाम्बारा मानो बिजि जाबाय थादों? बे टाइमावथ' बे आंजोंसो रायलायोमोन। अनसुला, प्लिज आंनि फन एटेन्ड खालामना। आंहा नोंजों सर' जाबाय। नोंजों रायलायाबा आं उन्दुलांनो हानाय नङा। सोरजों इसेबां बिजि जाबाय थाखो दे बियो? बे समावथ' आंजोंसो रायलायबाय थाथारोमोन ना बियो? अनसुला, इसेबां फुङावलाय सोरथो फैलायखोब्रा? जुलि, नों एफा फुङाव बेयाव? नों एसेबां दिन आंनि फनखौ मानो एटेन्ड खालामाखै? नों आंजों लोगो जानानै आंगायबाय नामा? आं सानदों सानसुलिया नोंनि सोमोन्दै थिगखौनो बुङोमोन, नों मोजां नंमारा होननानै। दे नाथाय आं नोंखौ बिदि बुङा। आरे नोंसोर सिख्लाफ्रा मानो इसेबां थाब रागा जोङो? प्रमिस दे, दिनैनिफ्राय बिदि जाला। आं हिन्जावफोरनि गोसोखौ सिफायनो हाया। थ' आंजों बेरायहैनोबालाय दसे। बे समाव आब' जुलिया गोसोजों गोसो अनसुलाखौ मोजां मोननो हमो। अनसुला, नोंनो आं बोरै फोरमायबावनो आंनि गोसोनि खोथाखौ? नों आंनि गोसोआव सिमाङाव फैनो हमदोंसै। अनसुला, नोंनो बोरै खिथाना लाबावनो दे आं गोसोनि खोथा। नोंखौ नुवाबा गोजोन मोना। आं लेंहरनायाव फैदों। जोबोर गोजोननाय मोनबाय आं। सानसुलि, आं दि नोंनो माब्लानिफ्रायबानो आंनि गोसोखौ होनानै दं। नोंसो गोसोनि खोथाखौ फोरमायनो लाजिगासिनो दं। मिथियादि बे सिख्लाफोरा गावसोरनि गोसोनि खोथाखौ फोरमायनो मानो एसेबां गोबाव टाइम नांगौ। मानोना आजिखालि सेंग्राफोरनि गोसोखौ फोथायनो गोब्राब जाबाय। नोंसोर सेंग्राफोरनि गोसोआ सोलायनो 1 मिनिटबो नाङा। जों गारनानै थांजानो जोबोर गियो। ओरैनोथ' आं थार खोथा बुंनि, आजिखालिनि सिख्लाफोराबो एसेबो खम नङा होनलाय। मोनसे टाइमावनो 2-3 खालामनानै लायो। अनसुलि, नों आंखौ फोथायनो हागोन। नैबे गोसोआ नोंनिनो नाम लिरखानायखासो। गिबि खेब सोरखौबा मोजां मोननो हमदों। सानना मोनाखै गोसोनि खोथाखौ बोरै फोरमायगोन। एसे लाजिनायबो मोनदों। नोंथ' हारसिंनो एसे बुजिनानै लादोना आंनि गोसोनि खोथाखौ। आं दे मा बुंनो सानदों। जेब्ला नों आंनि खाथियाव थायो अब्ला आं मानोदि गासैबो बुहुमनि खुसिखौनो मोनजोब्बाय बायदि मोनो। हे सिउ सिउ बारनाय सुदेम बार, नों गोसोआव ला। दिनै गोसोनि खोथाखौ फोरमायबाय आं बिनो, बेखौबो फोरमायहै बेनो। दायो नोंनि अनगा उन्दुनो ओंखारा आंनि मेगना। नेनानै थायो नोंनि महरखौ एसेबाबो नुगोन होनना। हे सिउ सिउ बारनाय बार, जे खिथाहैदोना बेनो आंनि गोसोनि खोथा। जेब्ला फोरमायहैयो अब्ला खनसेबाव गोजोन सुदेम बार फै आरो गोसोखौ सुग्लाय होफै।
आं फाग्लि जायाखैथ'। सानसुलि मा आब' मा खोथा मानो एसेबां खुसि? आब' आं दायो जोबोर खुसि नोंनो बुंबाबो बुंस'नो हानाय नङा। नों आंनि बिनानाव जेब्ला नों खुसिबा आंबो जोबोर खुसि। नाथाय मा खोथा बेखौथ' खिथादो। दि ओरैनो खिथाया आं मालाबा मोजां समाव खिथागोन। मोनसे सम लाना आं नोंनो खिथाजोबगोन गासैखौबो फारि फारि। आंहाबो नोंनो मोनसे खोथा खिथानांगौ। आंबो नोंनो खिथागोन। नों जेब्ला आंनो खिथागोन अब्ला आंबो नोंनो खिथागोन। सुबुंफाय आं जोबोर मुस्किलाव गोलैनानै दं। आं सानसुलिखौ मोननो थाखाय बिनि बिब' जुलिजों लोगो बायदि रायलायबाय। रायलायनाय होनलायनायाव बिब'आ सिगाङाव फ्रिसिनमोन नालाय, बेनिखायनो आङो बिब'जों रायलायग्रोदोंमोन। नाथाय आं सानसुलिखौसो मोजां मोनखायोमोन सिगांनिफ्रायनो। आं बोरै सानो देलाय दा बिब'आसो आंखौ मोजां मोनगोन होननानै। आं दा मा खालामबावगोन दे? आंथ' अनसुलिखौसो मोजां मोनखायो, बिब' जुलिखौ नङा। नाय नों माबा थार खोथाखौ थिग खालामनानै लाखा, आरोबाव बांसिन प्रब्लेम जानायनि सिगां। नङाबा फाय बिथिंबो गैया बिथिंबो गैया लांदां लंथं जागोनबो उनाव मिथिखा। आं सासे सेंग्राखौ मोजां मोनबाय। नोंबो सिनायखायो बे सेंग्राया सोर? बे सेंग्राया अनसुलायानो, सानसेखालि नों साइकेलजों सौग्रावनाया। आब'नि खोथाखौ खोनानानै आं साननो हमो आं बेखौ खोनानायनि सिगां मानो थैगोरासै। मा जाखो? माखौ सिरि सिरि मा सानबाय थाखो नोंलाय? सिनायखायो दा नोंबो? जेबो नङा, नों अनसुलाखौ मोजां मोनो। नों बे खोथाखौ आंनो मानो खिथायाखैमोन? ओमफ्राय अनसुलायाबो नोंखौ मोजां मोनो नामा? सानसुलि थार खोथायाथ' आं बेनो आंनि गोसोनि खोथाखौ फोरमायनानै लायाखै। नाथाय सानसे बिदिन ओरैनो बारग'लाङाखैदि मोनायाव फन रायलायालासे जों सानैजों। आंहा फोथायनाय दं बेबो आंखौ मोजां मोनो जानांगौ। दे ना नोंबोथ' आंनो बुंनो दंमोन ना गोसोनि खोथा फोरमायगोन होननानै। बुंदो। जेबो नङा, आंहा जेबो खोथा बुंनांगौ गैया। आंथ' नोंखौ ओरैनोसो ज' खालामदोंमोन। आंहा रावबो जेबो मोजां मोननाय जायाखै। जायखौ मोजां मोनो बेखौ आब'आबो मोजां मोननानै दं। आं दा मा खालामगोन? आं आब'खौ दुखु खालामनो सानाखै। नांगौबा आंनो हगारनानै होनोसै। अनसुलानि फन। आं बेजों रायलायनो गोसो गैया। अनसुलाया मानो कल एटेन्ड खालामाखै? आं मेसेजबो खालामहरबायथ' आंनि कलखौ रिसिभ खालाम होननानै। प्लिज रिसिभ खालामदो प्लिज। फाय मा खबरलाय? बोरै जाखो? गैया, रिसिभ खालामाखैलै आंनि फनखौ। मा जाखोथाय? आं गिखांनायसो मोनबाय दालै सुबुंफाय। मा जाबावगोनलै? हेलौ सानसुलि, आंनि कलखौ मानो इसिबां दिन एटेन्ड खालामाखैमोन नोङो? आं हरसे हरसे फन खालामगासिनो माथो नोंखौ। मानसिखौ बिदि खालामो नालाय, जानो लोंनोसो गैलायलायि। आं दा बिजियाव दं, उनाव रायलायगोन। अके बाय। आरो फनखौ दानना हरबावबाय। माबा मोनसेबाबोथ' जाथारदों। आंजों मानो रायलायनो नागिराखै? आं दानो न'आव थांनो, बेखौ लोगो हमहैगोन आं। अनसुला नों दानो थांफिन। जोंहानाव बिदि बोरै फैखो नोंलाय? सोरबा नुबा बेलेग बुजिगोन। नों माबा जल्दि ओंखारलां जोंहानि न'निफ्राय। थां। सानसुलि, नों आंनि सायाव मानो बिदि खालामदों? बे अनसुलिया जेरावबो थाङा नोंजों रायलायालासे। रायलायखांबासो थांगोन आं। बुं। अनसुला नों आंखौ बावलांदो। जोंनि मोजां मोननाया आस'खान्दासो। जानांगौ जोंनि खाफाला मोजां मोनलायनाय गैयामोन। आं नोंनि जानो हाया। सानसुलि, आं नोंनि अनगा थानो हाया। नोंथ' आंखौ मोजां मोनोमोन, ओमफ्राय नों आंखौ गारनायनि खोथा माबोरै बुंखो? औ, आं नोंखौ मोजां मोनोमोन, दा मोनला। मोजां जागोन नोंबो आंखौ बावदो। मोजां मोननायनि सिमां दिन्थिना नों दिनै बुंबाय नोंखौ बावदो। खोनासं सानसुलि, जुदि नोंखौ मोननायनि आंनि खाफालाव गैया, अब्ला आंहा नोंखौ बावनोबो आंनि खाथियाव गैया। अनसुला नों आंखौ थगायसुलि दा बुं। आंनि गोसोनि खोथाखौ नोंनो देखायनो हानायमोनब्ला, जायनि गोसोआव दासिमबो नोंखौ मोजां मोनो, जुदि नोङो खिथानो हायोमोनब्ला आंनि अबस्था गैयै हालोदखौ। नोंनिफ्राय गोजान जाना आंनि मेगननिफ्राय थैनि बाना बोहैगासिनो दं। अनसुला आं दिनै जोबोर खुसि। आं आरो नेनो हालिया। दिनै गिबि खेब आंनि गोसोनि खोथाखौ नोंनो बुंथिनो सानदों। अनसुला आं नोंखौ मोजां मोननो हमबाय। हेलौ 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 आया
गिबि खेब आंनि गोसोनि खोथाखौ आं बुंथिबाय। बियो बेलेग गुबुन सिख्लाखौसो मोजां मोनाथ'। आं बेखौ फन खालामफिननि र'। अनसुला, आंनि कलखौ रिसिभ खालाम प्लिज। आंजों रायलाय। नों आंनि गोसोखौ बिदि सिफायनो हानाय नङा। आंनि गोसोखौ बिदि सिफायनो नाङा नोङो प्लिज। आंखौ निमाहा हो जुलि। आंनि गोसोआबो बायग्लिदों। मिथिगौ नोंनि फिलिंसखौ। आं मा खालामनो? आंनि गोसोआ गुबुन सोरखौबासो गोसो थोयो। नोंनो थार खोथाखौ खिथाना दुखु खालामनो सानाखै। सुलि, मा जाखो? नों मानो गाबदों? सानसुलि, आंजों अनसुलाया रायलायाखै। दिनै आंनि गोसोनि खोथाखौ शेयार खालामबाय। मिथिया मानोबा बियो आंखौ इगनर खालामदों। सानसुलि, आं गिनाय मोनदों। बियो गुबुन सिख्लाखौसो मोजां मोनोथ'। आब', नों गाबनो नांला। बिदि जेबो नङा जेरै नों सानदों। दायो जोबोर हर जाबाय। नों उन्दुदो, आं गाबोन अनसुलाजों रायलायहैगोन। आब'आ अनसुलानि जाथों होननानैनो आं आंनि मोजां मोननायखौ हगारना होदों। नाथाय बोरै रायलायगोन आं बेजों? बेथ' आंखौ थगायसुलिसो सानो। आं आब'खौ बिदि दुखु नायनो हाया। आं अनसुलाजों रायलायथारनांगोन। अनसुला, आं मिथिगौ नों आंखौ थगायसुलि सानो। नोंनि गोसोखौ आं सिफायदों। नाथाय सैथोआ मा नों दिनैसिमबो मिथिया। आं नोंखौ दासिमबो मोजां मोनो जेरै नों आंखौ मोजां मोनो। आं मा खालामनो? जेब्ला आं मिथियो आब'आबो नोंखौ मोजां मोनो, बेनिखायनो आं सानबाय आं आंनि मोजां मोननायनि थाखायनो आंनि आंगो असे बिब'नि गोसोखौ सिफायनो हाया। आं आब'खौ जोबोर अनो। अनसुला, नोंखौ जोंहा आब'आ जोबोर मोजां मोनो। बिनि गोसोआ जोबोर मोजां। बे नोंखौ जोबोर गोसोजों मोजां मोनो। आं जुलिखौ नङा, नोंखौसो मोजां मोनो। सानसुलि, नों आंनि जिउ। नोंनि अनगा बेलेग हिन्जावखौ आं हाबा खालामनो हाया। अनसुला, नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनोब्ला प्लिज, नोङो बे मोजां मोननायनि समाय नों आंनि खोथाखौ मानिदो आरो आब' जुलिया नोंखौ मोजां मोननायखौ नोङो गनायनानै लादो। आं जुलिनि मोजां मोननायखौ गनायनानै लाब्लाबो नोंखौ आं बावनो हानाय नङा। नों मानो जोंनि लाइफखौ बरबाद खालामनो सानदों? समजों लोगोसे गासै खोथाखौनो बावगारलांनो हायो। नोंबो बावलांगोन, आंबो बावलांगोन। प्लिज खोथा हो, नों जुलिखौ गनायनानै लागोन होननानै। सानसुलि, आं नोंनि थाखाय जिउखौबो होनो हायो। जुदि नोंनि खुसिया बेयावनोब्ला आं जुलिखौ गनायनानै लासिगोन। नाथाय खोनासं, नोंखौ बावगारनायनि सायाव समाय लानो हानाय नङा। आरे फाय, नों थिगैनो दंना? बेखौ नों मा खालामनो सानगासिनो दं? नोंसोरनि लाइफआ बरबाद जागोनथ'। बिदिजों सेस जागोनलै सथिबो। आं मिथिगौ आं मा खालामनो। बियो आंनि मोजां मोननायनि समाय लाहोदों। बे समावनो अनसुलाया जुलिनो कल खालामनानै बुंहरो, नों आंखौ मोजां मोनोब्ला आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। बेखौ खोनानाय लोगो लोगो जुलिया जोबोर खुसि जायो। दिनै जोबोर खुसिजोंनो थैजागोन बायदि मोनलायदों आं। अनसुलाया आंनि मोजां मोननायखौ नाजावबाय। आंथ' फोथायनोनो हायाखै। सानसुलि, दासो अनसुलानि कल फैदोंमोन। बेबो आंखौ मोजां मोनो। आं मिथिगौ नों बेजों रायलायामोनब्ला बेयो आंनि फिलिंसखौ माब्लाबाबो मिथियामोन। आब', आं नोंनो बोरै बुंनो? नोंखौ खुसि नायनो लुगैनानैनो आंनि मोजां मोननायखौ हगारना होबाय। जानाय नङालै बिसोरजों। आंनो जुलिनो गासैबो खोथाफोरखौनो खिथानांसिगोनदांलै। नङाबा बिसोरनि लाइफआ सेस बरबाद जागोनलै सथिबो। जानाय नङादालै। लोगो हिसाबै आं खिथानांमारसिगोन। जुलिखौ आं बेयाव खनसे लेंहरनानै खिथानोसै नामा? ना फनावनो डाइरेक्ट खिथानो? फनावनो डाइरेक्ट खिथाहरनोसै नामाब्रा आंलाय? सुबुङा गासै खोथाखौनो जुलिनो फोरमायना हरजोबो फारि फारियै। जुलिया बे खोथाखौ खोनानानै जोबोर दुखु जायो। आगै सानसुलि, मा जाखो आब'? मानो फैखो नों एफा मोनायावलाय? मा जादों? आंनि खुसिनि थाखायनो नों गावनि मोजां मोननायखौ आंनि थाखाय हगारनानै होदों।
नों बोरै बिदि साननानै लाखो? आं बोरै खुसि थानो हागौमोन देलाय? नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायखौ जुदा खालामना। आं मिथिगौ नों आंखौ अनो होननानै, बेनिखायनो नोङो आंनो बुंनानै लायासै। नोंसोरनि मोजां मोनलायनायाव आंहा हेंथा होनांगौ जेबो गोनां गैया। बुंनाय दंना, गासैबो मोजां मोननायखौ मोनजोबा। सोरबा सासेनि गोसोआ बायो खि बायो। बुंनाय दङना, गासैबो मोजां मोननायखौ मोनजोबा। सोरबा सासेनि गोसोआ बायो खि बायो। जुलिहाबो थारैनो गोसोआ बायदों आरो बियो जोंखौ गारना गुबुन जायगायाव गालांनानै अराय समनि थाखाय थांबाय।